लाइमोनफोरनि खौसेथि आखु दानायाव मदद होनायनि थांखिजों साननैनि हाबाफारिजों बर' बाप्टिस्ट चार्च एसोसिएशननि लाइमोन गांखं एबा BBCA युथ कमिटिया मैयानिफ्राय चिरांनि थुक्राझाराव हौवाफोरनि थाखाय जोलुर आरो हिन्जावसाफोरनि थाखाय थ्र' बल खेला बानजायदों। जों बेयावहाय इंटर एरिया स्पोर्ट्स कम्पिटिशन होननानै बुंनाय जायो बे खेलाखौ। ओमफ्राय बेयावहाय फुटबल बेबायदि गोख्रों बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। ओमफ्राय बेजों लोगोसे आरोबाव एखे समावनो जोङो थ्र' बल सिंग्रिफोरनि थाखाय थ्र' बल बादायलायनाय जायो। बे बादायलायनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बाहागो लाफैयो। बेबायदि दिखियाजुलिनिफ्रायबो फैनानै बाहागो लाफैदों। ओरै आमथिखा एरियायाव थानाय गोबां लाइमोनफोर आरो थुक्राझार एरियायाव थानाय गोबां लाइमोनफोर, बरपेटा एरियायाव थानाय गोबां लाइमोनफोर आरो क'क्राझार एरिया बा ओनसोलाव थानाय थाइखाजुरा ओनसोलाव थानाय आरो बामोनगाव ओनसोलाव थानाय बेनि अनगायैबो गुबुन गुबुन इन्सटिटिउसन सालम बाइबेल कलेज आरो JD उइलियाम इंलिश स्कुल आरो सान्थालि युथ टीम गोबां लाइमोनफ्रा फैनानै हमनानै लादो बेवहाय एप्रक्सिमेटलि दा नाम्बार अफ पार्टिसिपेन्ट्स बा लोगो लाफैनानै नुजाफैनानै मदद होनायजों खौसे आबाव 300 प्लास एप्रक्सिमेटलि 400सो लाइमोनफ्रा जुथुमफैदों। ओमफ्राय बेयाव जुथुमफैनानै लाइमोनफ्रा जोबोद रंजानाय मोन्दों। ओमफ्राय जोंनि थांखिया बेनो लाइमोनफोरखौ जाहाथे जों खौसे खालामनो हायो। आरोबाव जोङो बिसोरखौ मरेल केरेक्टारावहाय आखल आखुथावहाय जोङो जाहाथे बिसोरखौ एसे दाखांनायाव मदद खालामनो हायो। आजिखालि बुंनो थाङोबा आथिखालाव गोबां लाइमोनफ्रा लोंनाय जानाय गाज्रि निसा बेसाद बाहायनायजों नस्थ' जालांगासिनो दं। आरो जोङो बिसोरखौ लोगो हमनो थाखाय बा लोगो मोननो थाखाय जोंनि थाखाय खुब कठिन। जेब्ला जों बेबायदि स्पर्ट्स अर्गानाइज खालामो बेबायदियावहाय गोबां लाइमोनफ्रा जाय लाइमोनफ्रा सब समाय गोबां समाव थाखोमा हाइडिंलि थाखोमानानै बिसोरो गोबां निसा बेसादफोरखौ बाहायो। बे लाइमोनफ्राबो स्पर्ट्सनि समाव मोखाङाव ओंखारबोनानै बिसोरो गेलेनो रंजानो आरो बेबायदि बादायलायनायाव गोख्रों बादायलायनायाव बाहागो लानो मोजां मोनो। ओमफ्राय बे लाइमोनफोरखौ जोङो बेबायदि बानजायनाय हाबाफारिबो लायो। ओमफ्राय लाइमोनफ्रा जोबोद रंजानो हादों, खुसि खालामनो हादों। बे स्पर्ट्सखौ अर्गानाइज खालामदों युथ कमिटि आन्डार बर' बाप्टिस्ट चार्च एसोसिएशन अर्गानाइजिं कमिटि हिसाबै। थेंक इउ। बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो खालामबोनाय जादों। बे ब्रैथि खेब जाबाय खालामनाया। फार्स्टआव जोङो सिम्पोल आइडियाजों खालामजेनदोंमोन। स्पर्ट्सजों माबा मोनसे लाइमोनफोरखौ दाखांनो हायो नामा बा माबा मोनसे बेनि गेजेरजों मोजां खालामनो हायो नामा सिन्था खालामनानै बेबायदि स्पर्ट्सल' नङा जोंनि उद्देश्यआ लाइमोनफोरखौ दाखांनो आरो एसे बिसोरखौ गोथों लामाजों दैदेनलांनो बा गाहाम खालामनो थाखाय बे जोंनि गाहाय उद्देश्य। बेखौ लानानै जोङो बोसोरफ्रोमबो खालामबोनाय जादों। ओमफ्राय जोङो एस ए अर्गानाइजिं कमिटि वी आर सो माच हेपि। जों जोबोद रंजानाय मोन्दों, खुसि मोन्दों। ओमफ्राय जों बेखौ खालामलांबाय थागोन। ओमफ्राय जोङो बांसिननिफ्राय बांसिन स्पर्ट्स गेलेनाय फोरखौ बारायलांगोन। दायो फुटबल आरो थ्र'बलखौ खालामनाय जादों। आरोबाव उनावहाय जोङो भलिबल होगोन आरो बेबायदिनो काबादिबो होनाय जागोन। गुबुन गुबुन रोखोमनि स्पर्ट्स बादायलायनायखौ जोङो बेवहाय खालामलांगोन। फाइनालनि समाव जायहा गोख्रों बादायलायनायाव देरहासार जानो हायो बिसोरनो जोङो ट्रफि देरहासार जानायनो विनार ट्रफि होनाय जायो विथ केस मिनिमाम एमाउन्ट बांद्राय गोबांबो होनाय जाथ'वाखै जास्ट टु इनकारेज बिसोरखौहाय। आरोबाव रानार्स आप बिसोरनोबो बेबायदि ट्रफिजों लोगोसे केस होनानैहाय रां होनानै रां बान्था होनानै बिसोरखौ थुलुंगा होनाय जायो। ओमफ्राय बेस्ट प्लेयारफोरनोबो होनाय जायो। ओमफ्राय जोङो हागौजासे साबसिन खालामलांनो नाजानाय दङ जोंहा आरो जों खालामलांगोन बे जोंनि गाहाय थांखि।